लोगोफोर आंनि लोगोफोर नायगिरि लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर बे रस्टिं भिडिअ लोगोफोर रावखौबो दुखु आरो हेंथानि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै। हेलो लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव। दिनै जोबोद रमान्टिक जानो हागौ। मानि रमान्टिक नैबे लाइकि आरो टिकटकनि जोङो रायलायगोन। जों बन्द जाबाय लोगोफोर। नैबेखौ नुदोंना बियो जाबाय लाइकि एपनि। दे बिदिबा इन्ट्र होना लाग्रोनोसै लोगोफोर। फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै। हाय नै बे फाग्लिफ्रा बिदिनो जायो बे फाग्लिफ्रा। नैबे सिख्लाया जा थांखुनायो हनै बे सेंग्रा थारैनो आब'मोनाबो थांखु जामारो नामा? सिख्ला मानसिफ्राबो थांखु जायो नामाब्रा? दुनियाव नुबायना नागासिनो आयो बोलो होयो नालाय बावबाय। निकल लौड़े पहली फुर्सत में निकल। बैनो सेंग्राया दावराव होनो थारमाने जों सानैजों बेस्ट फ्रेन्ड। खुलुमबाय जावलियाबारनि रादाबाव बरायबाय। दिनैनि गिबि खौरां बे फाग्ला बिदिजों जायो। मा होनदों आब'आ? गिबि खौरां ना मा होनदों आब'आ? खिथादो। खौराङानो जाहैबाय हेल' आं मोनसे खामानियाव बेस्थ दं होनदोंना दे। जोंना बाजिया इसिबां निउस फरायदो मानोथो हरनांगौब्रा आदायालाय? देना आं निउस फरायगासिनो दं। अरे आं बुंखाबायना आई लव यू। ओइ दोनदो। कौन है ये लोग? कहां से आते हैं? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है। बाजिया आई लव यू होनलायदोंलै मालाय डिस्टार्बनो। है मा होनदोंमोनलाय बाजिया? खोनायासै जोङो। एसे रिटार्न होफिनलाय। खुदुमदोंसो बाजिया। नों खुदुमाब्ला Hey खुदुमनाय Hey खुदुमनाय नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै। नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै। खुदुमनाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय फांसे फाख्रि बिफाङा जौसे बोसोर जाबाय। दा बेखौ जोंनि करेस्पन्डेन्ट मिस्टार रादाबा बेखेवसिगोन। चुरा के दिल में मेरा गोरी चल बोजड़ी के या चली जाजोब्बाय टिकटक आरो लाइकि एबानो जाजोब्बाय। हायोबा शेयर खालामदो लोगोफोर। भाइयों बहनों, यह देश बदल रहा है लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा। चुरा के दिल मेरा। बेबो जाना माना सासे एक्ट्रिससो लोगोफोर। बेफोरबायदि खान्दा खुन्दाखौ मा बुङो लोगोफोर? फेन्दा गुफुर हायोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर। खान्दा ड्रेस गाननाय नोंनिया आदै मद नुजालांनाय लाइकि एपनि लोगोफोर। आंनि चेनेलाव बोरैबा हाबसन फैब्लांब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर।